Hello guys, welcome back to my channel and my new video guys. Buat gue sampai mana video lah ya. Manusia buat betul benar ada serba komen awal nonton fraya. Angin makas lagi pula WhatsApp awal nonton ada. Mana video lah betul asal mama ada video nam fraya. Mama ada kan batai karinan gaya guys. Fray jini gaya san tam sampai nang karin gaya. Fray solar dong ada kan. Muni awal sun kalam solar. Fray muni solar on kalam saya fraya. सानाव गैला जोबसै आरो ओमफ्राय सलारनिसो नालाय बारा जोरा बेटारिया बारा जोरा माने चार्जआ बारा जोरा आरो दाबो 50 प्लासल'सो दङ चार्जआ ओमफ्राय बे बारा जोरनाय नङा मानो होनबाथाय सलारनि नालाय सलारनिया बारा जोरा जायफोरा सलाराव होयो बिसोरो मिथिगोन आरो ओमफ्रायो दिनैहाय आमथिसुवा नालाय ओंखायनो भिडिअ लाबोबाय एसे बेटारि चार्ज बारा गैया बेटारि लाबाय थायो आं चार्ज बारा गैयाब्लाबो भिडिअ खालामसै दिनै नायलांदो नोंथांमोना जोंनाव जेबो फिथाइ सामथायानो गैया आरो आमथिसुवा जागौमानियानो जोबलांजोबखायो ओमफ्राय दायो नै थाइजौ दङ नै आइमा ओमफ्राय आब'आ ओरैजाय ओंख्रि संबाय थादों नै मुथि गेलेगासिनो अखाया दासो एसे हाखादों ना फुथुरा गेलेगासिनो ओमफ्राय दायो गाइखेर सेराखै गाइखेर लोंग्रोनांगौ नामा फुङावनो ओमफ्राय गाइखेर लोंखांनानै थाइजौ खायजासै ओमफ्राय खान्थाल दङ हानखानाय इयाव खान्थालखौबो हो ओमफ्राय दायो नायलांबाय थादों जोंना भिडिअखौ दायो मा होनबावनो मा होनोलाय गाइखेर सेरनो नागिरबायमोन आरो ओमफ्राय मोसौ बिमायानो खारनानैसो दङ मा जायो दायो औ दायो लोंसै ओमफ्राय जोङो नागिरखांबायबो आरो ओमफ्राय रावनावबो गैला जोबजोब्बाय मालाय बयाबो माबाय नालाय सिगाङावनो जों माबाखायासै जोंनो न'आवनो दंखायोमोन नालाय ओमफ्राय दायो मा होनोमोनलाय थाइजौ खाजिसो जाग्रोसै जोङो ओमफ्राय दाहायसो लोंसै गाइखेरखौ लोंखाथारनांगौ आरोखि एसेब्लाबो गाइखेर गोथां गावफ्लेलाजोब्बाय नै सानैजोंनो अग्रे मग्रा जायो दा गुमै फैलाबायो दा आमथिसुवानि हाग्रा संहैदोंमोन गुमै मोना ओमफ्राय दा फैया बिसिनि गोमोन गेसाव दंलायबावोसो थाहैनोल' जाबाय नै मुथु जाया मुथु नायनाया नायलाय थाइजौआ बेबो गोमोनसिनो देखांबाय जालाय दे सोलायसो थैनि बरनाया सोलायसो जानो हायोमोन ना देखांबाय सालान बायदिसो मोनजायो ना माबायावसो उन्दै बाबुखौ स्कुलाव दोनलांबाय बाजैया खनसेनो लाना थाङो खाजि जानो स्कुलाव नोंसोरो स्कुलाव थांदों स्कुलाव नों थांगोन ना थाङा स्कुलाव थाङो नैनो थाङा माथो जासिना दायो मुथु जासिनै जाबाय थाइनैयानो नोगोर बुरजा जाबावबायसो नै जेबो होआसै जोङो खालि संख्रिजों बानलुजों लुबायना सामब्राम गुफुर गरसे आयो होमबाबो गोथाव जाबावबायसो जासै दायो बस जाबाय नै ओमफ्राय गेस्रेमथार आरोना गेस्रेम ओमफ्रायो एसे एसेबाबो जाबाय आमथिसुवानि नामाव ओमफ्राय गाइस आंनि मेगना एसे बोरैबा आङो 7थायावसो सिखारदों अखा हानाय नालाय ओमफ्रायो चार्जआबो नै दायो थुवाबाबो ओरैनो दोनबाबो जामलाङो चार्जआबो आथिं ओंखायनो थुनायानो साबसिन जिरायदो मुथुआ खालि गेम गेलेयोलै गेम गेलेबाय थांखिनो kan amsan bukan sedikit amtisu naलाय हाग्रा सनजोबथारदों साइड टेकनिक आमथिसुवायावसो नांमोनलायनो मुथुआ फेन नुजालायनाय गस्लाया गामिथिं बिदिल' लोमो गाइस ओमफ्राय लोमनो हाया बेनि बारा दखानाव ayo mau coba logo Taiwan Taiwan bisa nih ayo mau ini kasih bay ini juga kasih nih orang Kailangan thằng chơi giờ đấy sao lành xí mới đi đánh lên Sự thú nụt với thầy bên nào thôi piring enggak ada piring di oh phải thằng này phải bây giờ đấy thằng xin chơi này bây giờ mana am phải tôi số này này hàng chín đâu nhớ hồi lịch là mấy này đấy mà số của mình bay đang bây giờ muốn chụp cặp cái này là mình thấy nè làm phải này chứ là mai phụ nữ mà bây giờ cái này bây giờ số này ra lưng này chứ bây giờ sao vậy lúc cái số này bên này Dia pun dia ni dah sekolah sini.
Mutunaनै. Mutu kapten sini. Logianya malah mutu hari saya. Kayak gitu yang seri, Amtisua. Yang nak. Nus. Yang nak. Berbam tali leng nih pada. Mutu menai ni lai. Menai tar. Udah jauh. Engkau mau pergi ya? Guys, tadi nu hai. Ji spetsna sukangnaनै dukangan daso kantar जानो हाबाय बल खेला जागासिनो बल खेला जागासिनो आरो ओमफ्राय आङो बारा इन्ट्रेस्ट मोना माने लोगोफोर गैया गैया गामियाव लोगोफ्रानो गैला रावबो ओंखायनो दायो नै आब'आ खान्थाल लांगासिनो लामायाव ओमफ्राय दायो आंथ' बारा खान्थाल जानाया उदै सायो आंना नायसै मोनसे मोननै जालाबायसै ओमफ्राय दायो मुथु सनायालाय Ôi dong, sini ya, bol kila naik bemalai. Iya. Tadi sandung dumbai na, jenis sandung ni mohor ayo. Lelai kon ni na asal lelai bosir ga. Amai ni ada shilling ni jubai. Dan ni nama tu, bini merah na, ni jis ni ada bini merah. Dan dah pun jepang ni jeng na be. Adong bau shin lelai jis na. Bukan dua ladang. Tu ring kah? Aku hanya saya bertanah pun lebih saya. Ayo, kum jalan lah, kau neng kau tahu. Ayo, beri benang ni gumunda. Ayo, kalau neng tahu bingung. Si beri atuh kan dalam ni gumur ni. Ketau? Ketau siapa ni? Abela. Ketau nama bertanah, aku kereta siapa? Ish. Cara siapa? Lah, ni apa ilah betul betul ni? Kantor saya start. Hijaunya jalan benar dah kekap nang lah besilai. Serba. Cungkri apa ni? Midam ni sih. Midam. Abu harus kerja bol kelan try. Mama sudah. Tunggu. Udah jaga sini yang sintas kalau macam. Explain ya, sampai isi jasa yang bunyi kantor. Tapi bang Dragon sedang. Sebenarnya. Itu boleh. Tuh kayak saya dah. Mau ni explain apa? Thank you. Mau nak balik. Muncul naik ke mana lagi? Aku nak kerja. Aku bukan apa. Ada apa kerja? Belum tunggu ya. Jagat na. Amtisua ni. Xuống ơi. Được rồi. Mày đi bơ. Biếu cái gì na? Biếu cái gì đâu lên? Biếu cái gì đâu? Mình xin biếu cái gì na? Muốn được. Bị khu ra. Jam bisir, sini ya. Ini kosan. Dia kosan. Enggak. Mana dia? Ya. Mana? Sudah. Bandung sah. Ini dia zakhw ni. Sistem. Muncul tu mobil tu nanu apa? Bilang apa yang? Idam kisah ni. Nak kedis tak lepas. Nak kedis tak mana? Ampai guys, mana belayang ni. Ani mobil hai. Mobil hai. Edge tu betul ya. It's बहुत problem tu hai. Pray ang YouTube naik berat kamera berita ya, jadi berat irritate tapi yang better. Kasih kapkan yang mutu ya. Ni ya.
दायो बल खेला नायनो नागिरदों माखो थांसै मानसिफोर दंफैबावोसो नै गोलैबो साइकेल आयौ आसो हाब्रुआव गाब्रैलायबाय नैबेयाव मानसिफोरा बहुद मानसिफोर दङ मारा मारा फैखाबाय जोंहा माबा जोखांबाय दां नै लैहोर मानसि दङ होनलायदो आयौ हनिखि माबा चक्लेटसो मोनजादों दखान दं नामा बहायबा दखान गैया फैदो नांलायलायबाय नायलाय पिंकि जों दादों नै पिंकिया मुथुआ नै गाबनो नै बिसोर सानैजों थाखुमागासिनोलाय नायलाय आया रायजो नोंथांमोना जोगासिनो नै बल मानो गाबखो सना बालेब दायो थांफिनसै जोङो बारा नायनो मोजां मोनालै आङो ओरैनोसो फैफोदों औ नोंसिना मैया थांबाय फैद' औ नोंसोरखौ गालांबाय सनियासो फार्स्ट जाबाय नोंहा लास्ट मुथुखायनो लास्ट थांसै जोङो बल खेला नायनानै डाइरेक्ट उन्दुफैबाय बिराद उन्दुनाय जाथारदों ओमफ्रायो दायो जेबो जानायखौ गैखाला माने आमथिसुवानि मोनाखाबाय नालाय ओमफ्राय ओंखायनो दायो भिडिअखौ बेयावनो फोजोबसै खोमा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय